Pramod Boro' long live. UPPL दिनै नोंथांमोननियावहाय फोसावदिं मेल खुंफैदों, नोंथांमोननियाव गोबां दोलोआबो हाबफैदों, दायो नोंथांमोननि थिरांथाया मा आरो नोंथांमोना सोरनो भट होगोन? खुलुमबाय। जोंथ' दा जों UPPL आवनो दङ आरो UPPL आवनो होगोन जोङो भटखौ। गासिबो जोंना रायजोफ्रा खौसेयैनो दङ। जेन'बा 100आव 100खौ जों हमला, 100आव जेनेबा 80आनो जोंनाव दंजोबो आरो UPPL आव। जेन'बा माबाखौ जोङो 20%खौ बिसोरखौ माबाबाय दोनथ'बाय जेन'बा, थेवबो जोंनाव 80%आनो दं आरो दा UPPL आव। नोंथांमोननि गामिनिफ्राय सासे आइजोआ बुंदों जे माने 100आव 100 मोनगोन आरो लोगोसे बेयावहाय UPPL नि सासेबो मानसि गैया होनदों। दा नोंथाङा आलुफारानि जानानै मा बुंनो सानदों? बेथ' एकदम नंखाय, बे जाम्बि मानसि जेबो रोङा। बेखौ ओरैनो लाबोनानै बिसोरो मा फर्मथार बादि मा खालामनानै बुंदों जे बेयो 100आव 100, 100आव बिसिनाव 100नि आधाबो गैया, 20%ल' जेन'बा बेल' थानो हागौ आरो बिनि खमबो थानो हागौ। बिसोरो मा बिदि गैया आरो बिसोरनाव। मैयाहाय जों नुबावदों खौरां बिजोङाव सासे आइजोखौहाय UPPL नि जाय दैदेनगिरि जोंनि गहपुर जिल्लानि बिथांखौ बुंदों जे धर्मआव थानाय आइजोआ मानो राजनितिकआव ओंखारबोदों होनना, नाथाय बिथाङा बुंदों क्लियारै धर्मआव बिबान गैया होननानै। बेनि सायाव मा बुंगोन? धर्मआव थानाय थायैयाथ' जेबो नङा, जोंनो दा थामोनथायनि थाखाय जोंना दा जि नांगौ, जि बुस्थुखौ जों जि मानि थाखाय जोङो नाजादोङो बिनि थाखायसो ओंखारदों जों। दा बेयाव धर्मनि माबा थायाना, बेयाव धर्मआ बयनावबो दं, सोब धर्मआवनो थाखाजोबो। जोंनि धर्मआव जेनेबा जोंनि बर'फोरनि धर्मआव बाथौआनो जा, खृष्टानानो जा, ब्रह्मआनो, सोब धर्मआनो दंखायो, बयबो धर्मखौ मानिखायो। खिन्थु बेदि बुंनाङामोन आरो धर्मआव मा थानाय मानायखौ बुंनाङा आरो। बे एकदम नंखाय जाम्बिखाबो बियो। बेखौ बिसोरो ओरैनो फर्मथार बादि खालामनानै बेखौ माजों बिसोरो बुवा माबा खालामनानै फोरोंदों आरो बेखौ। दा बेखौ बुंदों आरो बे मानसिया। गोबां राजखान्थि हान्जाया फोसावदिं आलुफारायावबो मा बुङो? फोसावदिं मेल खालामनायखौ जोङो गासैखौबो बरायजोबो, गनतान्त्रिक अधिकार दङ, गासैबो राजखान्थि हान्जाखौनो आं बरायजोबदों, बेवहाय बयहाबो अधिकार दङ। जोंबो जोंनि फोसावदिंखौ जों लाबाय थादों। जोंनि उद्देश्यफ्रा नाथाय आलादा, बिथांमोननि फोसावदिं आरो जोंनि फोसावदिंजों आलादा आलादा उद्देश्य दङ। मेइनलि जों दा मोनसे इसु बेस मोनसे पलिटिक्स जों खालामनाय जादों, खारन जोंहा दासिमहालागै गामिफ्रा हाबजोबनाय जायाखै, हाबजोबनांगौ, बेनिफ्राय बाउन्डारिफ्रा जानांगौ, गोबां मावनो दङ। जि इसु बेस जि बर' 33 बोसोरनि संग्रामनि फिथाइ, बे संग्रामनि फिथाइखौ जों मोनबाय दा, बे खामानिखौ आरो मावनो लाबाय दंबावो। बे उद्देश्यफ्रा जाहाथे जाफुंजोबो बिनि थाखाय जों दा मेइनलि रायजो राजाफ्राव बे खौसे जानानै दा UPPL आव भट होनो ओंखारदों। आलुफारा गामिखौ ससियेल मिडियाफ्राव बिदिनो ओंखारो, माने जोंना बांसिन बिदिखौथ' माने बुङो। बिपिएफआबो बेखौ बुंदों आरो बे जाहैबाय जोंना हाग्रामा महिलानिफ्रायनो फैबाय थाखायो। बिसेसके बेवहाय फायदा मोननैजों जागोन, नांगोलजों आरो ट्रेक्टरजों जागोन। होमब्लाबो दा रायजो राजाफ्रा बुजिनानै दङ जे जोंनि उद्देश्यखौ जों जुदि जाफुंहोनोब्ला जोङो ट्रेक्टराव भट होआबा जोंहा उफाय गैया। मेइनलि जोंहा मोनसे इसु बेस होननानै जों सानदों दा, जिहेथु खामानिखौ UPPL आवल' मावनो हायो। मोनसे बिपिएफ दोलो दाख्लैबावैसो फैनानै बा मैयाबो फैदों, बिथांमोना बुंदों जे गोजांस्रिवदों, UPPL दोलोआ गोजांस्रिवदों, आलुफारानिफ्राय 100% भटखौ मोनगोन होननानै बुंदों। बुंथों, अनेका अनेक रोखोमनि बाथ्रा बुंगोन, जोंहा बेवहाय फाजानो गोनां गैया। खिन्थु बास्तबाव जाहैबाय रायजो राजाफ्रा दा खौसे जाजोबखागोन, जानो गोनांखाबो, खारन जोंनि एसे समस्या बेयो, बे अकल प्रमद बर'नि समस्या नङा। प्रमद बर'आ सासे जोंखौ लिडिं खालामग्राल' सासे लिडार बियो, खिन्थु समस्या जोंनिसो। BTR आव हाबजोबनाय आरो मावजोबनो गोनां खामानिखौ बिथाङा मावबाय थागोन, बे जोंनि साबजेक्टसो बियो। सोरबाया नाना रखम बुंबाय थागोन, बिसोरहा खुनु उद्देश्यबो गैया, माबो गैया, मात्र भटखिनिखौ सोखावलाबायनाय मिसगाइड खालामनाय बे जानो हागौ। आरो बे बुंनायखौ आं बारा मेजर होननानै साना, खिन्थु जों दा जोंनि स्टेन्डआव दंगासिनो दं। दा रायजो राजाफ्रा गासैबो UPPL आव फैजोबगोन, UPPL आव भट होगोन, आं बेखौ 100% आसाबादि। आङो जेनेबा 100% होनोबा मानसिफ्रा फोथायनाय नङा, गहपुराव 90% भटखौ जोङो मोननो थांगासिनो दङ। मडेल भिलेजनि खोथा बुंदों बिथांमोना, हाग्रामानि सरकाराव मोनदों होननानै बुंदों बिथांमोना। दा इउपिपिएल सरकारखौ मावनायखौ नुवाखै होनना बुंदों, बेनि सायाव मा बुंगोन? इउपिपिएल आ मा मावदों मा मावाखै नुवाखैब्ला बिसोरो बे मा होनो अन्ध जाबाय बिसोर, मेगन नुवाखै बिसोर, मेगन नुखाया बिसोरो। इउपिपिएल आ जेबो मावाखैबा सेथि उदाहरन हिसाबै बिटिआर आ बोरै हाबफैखो? इउपिपिएल आ जेबो मावाखैबा 2006 सननि पेन्डिं जानाय माबाया हाया एफआरसिआ 99% बोरै जाखो? बोरै हाखौ जों मोनखो? बेखौथ' इउपिपिएल आ मावदों, दस्रायाथ' मावाखै रावबो। ओमफ्राय दा नै मोनसे सोंलुआ जाहैबाय माबा मडेल भिलेज मोननाय, मडेल भिलेजआ मोनसे स्किमसो, मोनसे आसनिसो बियो। जोङो आसनि लुबैथ'वाखै दा। जोंनि समस्या मेजर समस्या जाहैबाय जोङो बोरै इनक्लुड जाजोबनो हायो, जोंना बेसो आरोखि। बाउन्डारिफ्रा बोरै थिग जाजोबनो हायो, समस्थिफ्रा मारै दाजोबनो हायो, जिल्लाखौ मारै जानो हायो, बेसो जोंना। बे साधारन बे स्किमनि सायाव मडेल भिलेज 50 लाखआवबो ओरैबायदि घटना जादों बेवहाय, बे आलुफोरा मोनदोंमोन आरोखि। माने कंग्रेसजों माबाजों मिलायनानै धंस खालामजोबखानाय आरोखि। बेवहाय आलुफारा गामिया बेसेबां लस जादों मिथिगौ, हा हु जों बन्द खालामजोबनांदों गामिनि सम्पति आरोखि। बेबायदि धंस खालामनाय मोनसे आसनिसोमोन बेयो। बेवहाय प्रमिला रानी जेबो गुरुत्थ लायासै, जेबो मावासै आरोखि। ओंखायनो बे मोनसे स्किमजों रुजुजायानो बे। जों इसुनि सायाव बुंदों, बे स्किमसो मोनसे मडेल भिलेजआ मोनसे स्किम नङा होमबा? गाबोन एखे स्किमखौ जोङो 1 कोटिनि 2 कोटिनि मोनबावनो हागौ, मा होनब्लालाय जोंहा मडेल जों थानांगोन। मडेल भिलेजजों बा नैबे बर'नि इसुनि सायावजों खुनु कम्पेयार जाया, कम्पेयार जानोबो नाङा बेवहाय। रायजो राजाखौ दा बे समाव मा खावलायनो सानगोन? रायजो राजाखौ खावलायनायनि माबाया बेनो, जोंना गोथों रोखा उद्देश्यखा। जोङो रायजो राजाखौ जों लेंगोन, लेंनायनि मोनसेल' उद्देश्य बेनो, जोंनि सार्थखौ बर' जाथि सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लानि सार्थआ सिद्धि जानांगौ। जों जिहेथु एथ' बोसोर जोङो भुगिबोबाय, खस्थ' मोनबोबाय, दिनै खाफाला मोजां जोंना दरजा गेवना होबाय, जों माबासिम हाबबाय, मा होनो जों गहपुरसिम हाबबाय, आरो सिमलुगुरिसिम हाबनो दङ। बे खामानिखौ एकमात्र मावग्रा जाहैबाय इउपिपिएल आ मावगोन। बेनो जोंना गोथों मेसेजआ। आरो बे मेसेजजोंनो जोंनि गहपुरनि रायजो राजाफ्रा गासैबो खौसे जाजोबगोन, गासैबो खौसे जानानै इउपिपिएल भट होजोबगोन। बेरेखा दोलोआ मोनसे समावहाय केस होदोंमोन, बे केस होनायनि सायाव मा बुंगोन? केसखौथ' दुर्भाग्यजनक खोथा बियो, केसखौथ' होनो नाङामोन, होबाय। मा सार्थआव होखो बेखौ जों बुजिबाय, बुजिखाबाय। थारमाने उद्देश्यआबो जेबो नङामोन जे माने बिटि माबाखौ गहपुरखौ मानो बेहा एसे माने मा होनो मिनिनाय दं, मानो गहपुरनि रायजोफोरखौ अनसायनाय गैया, बिसिम हाबनायखौ मानो अनसायनाय गैया जों मिथिया। खिन्थु रोखा आं बुजिनायाव जे गहपुरजों हाबोबा आङो बिपिएफनिफ्राय भट मोननाय नङा, आं हजोंहाय राजा जानो हानाय नङा, सनितपुर बिसनाव हाबबा बे जानो हागौ हयथ'। बे खारनावनो बे सार्थआवनो बे। आरो मोनसे द्वितीय क्रेडिटआ जाहैबाय, जुदि बिटिआर हाबोब्ला क्रेडिटआ बे एनडिपि फोरसो जागोन, एबसुआसो जागोन, आंना बिटिसिआ स्क्रेप जागोन। स्क्रेप जानायनि उद्देश्य बे डिसक्रेडिट जानो हागौ। बे खारनाव बे नैथि खारनाव बियो हयथ' माने बिटिआर हाबनायखौ बे फाजादोंमोन, बेनिखायनो बे केस होदोंमोन आरोखि। बे दुर्भाग्यजनक खोथा। आरो जों गाबनायाव बे मिनि हरनाय जादों आरोखि, जायनि थाखाय जों 537 मोनसे टाइमावनो 89आव मोनसे टाइमावनो 534 जों शहीद जादोंमोन। बिनि बलिदानखौ बे बुजिनो रोङिया बे दुर्भाग्यजनक खोथा। आं बेखायनो खावलायो, खुनु खारनावनो जों रायजो राजाफ्रा बिपिएफआव भट होनो नाङा। दाख्लै बावैसो खौरां बिजोङाव बिपिएफनि एमसिएलए फैलाव मोसाहारि बिथाङा बुंदों बिपिएफनिफ्राय बेखौहाय केस होनाय जायाखै, सोरबा बेक्तिगत होदोंबा बेखौ मिथिया होनना बुंदों, बेनि सायाव मा बुंगोन? बेखौथ' थगायफ्लानाय, रायजोखौ थगायफ्लानाय अनगायै जेबो नङा। PIL केसाथ' हाइकर्टआवसो होदों नालाय, हाइकर्टनिफ्राय गासिबो तथ्यखौ मोनजोबखाबाय, सोर होदों सोरनि नामै। नामा हाग्रामानि नाम गैया, खिन्थु बिनि टिमानो दंखायो, बिनि टिमानो दंखायो आरोखि, हाग्रामानि नाम गैया आरोखि। बिपिएफबो होदों, बे बुस्थुआ रोखाखा आरोखि, बेखौ थगायनानैथ' लाब गैया। बिपिएफआनो होदों बेखौ, आरो होथावथावसो दंबावो। गासैबो बर'फ्राथ' माने welcome खालामदों, बिटिआरखौबो welcome खालामदों। आरो जों मस्टलि जों आप टु सिमलगुरिसिम गहपुरसिम, गहपुरनि रायजोफ्राथ' जों हाइलि जों सेटिसफाइ जादों, गोजोननाय मोनदों, जों बरायदों आरोखि। होमबा केसखौ सोर होदों? बेहा फाजानाय दं, बेखौ रोखा जों बेखौ बुजिनो हाबाय। आरो बेनिखायनो आं बुंनो थाङो, दा मुहूर्तआव गहपुरनि थाखाय सुथुरा जाहैबाय नांगोला, आरो जों बर' जाथिया खुनु।